गाइस, वेलकम बैक टू माय चैनल एंड माय न्यू वीडियो। सो गाइस, मैंने बोला था पिछली वाली वीडियो में कि मैं हिंदी से बनाऊंगी इस वाली वीडियो को, तो आज मैं थोड़ा थोड़ा हिंदी बोलूँगी, लेकिन ज़्यादा तो नहीं बोल सकती मैं, क्योंकि मुझे ज़्यादा हिंदी नहीं आती है। गाइस आज तो विश्वकर्मा पूजा है, सबको पता है, और हमारे घर में मंदिर है तो पूजा देते हैं हम। गाइस हमारे घर में पूजा विश्वकर्मा पूजा को पूजा करते हैं, तो आज भी वही चल रहा है, घर में पूजा दे रहे गाइस। आङो गासिखौबो हिन्दील' बुङो आरोखि, बर'बो बुंगोन। आं बारा रोङा नालाय, ओमफ्राय लासै लासै बुंलांगोन नाजागोन आरोखि ना। ओमफ्राय दिनैहाय फुजा होदों न'आवहाय, ओमफ्राय न'आव फुजा होगासिनो आरो दादाया होग्रोबाय। ओमफ्राय दायो नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। दायोहाय लोगोनावबो थांनाय जानो हागौ, लोगो लेंहरदोंमोन। ओमफ्रायो दायो फुजा होगासिनो न'आव। गैस यहाँ पर अंदर भी पूजा दे दिया हमने पहले से, और अंधेरा चल रहा है वहाँ पे बहुत, तो यहाँ पर भी दे दिया हमने। Mini baisya. Bisa baca nang lana kisko. Pino sarang lapra. Ayah, obi nampak. Koror iya. Obi nampak. Koror. अरे कहना क्या चाहते हो? Nubijin puna labir ke? No, biar sujud bida. Sumber kuasa apa masih? खोपड़ी तोड़ साले। फुल बुका साउनियों ने। तो गाइस अभी तो हमारा पूजा ख़त्म हो गया है, तो थोड़ी देर बाद जब ये दिया बुझ जाएंगे तब हम गाड़ी को लेके चले जाएंगे दोस्त के घर, क्योंकि वहाँ थोड़ा प्रसाद वगैरह खाएंगे, घर पे थोड़ा सा खाएंगे बाद में, ये दिया बुझ जाए तब। तो जैसे हमारा जो कि पूजा है वो थोड़ा सा लेट हो गया था, क्योंकि हमें बहुत देर से उठी। गाइस हमारे घर में काम कर रहा है ना, उसकी पहले हमारा पूजा ख़त्म होना चाहिए था गाइस, लेकिन हुआ नहीं है मेरी वजह से, क्योंकि मैं थोड़ी लेट उठी और काम भी थोड़ा सा लेट हो गया। बस अब लोग सोच रहेंगे मम्मी को देखना, तो मम्मी आ नहीं पाया गाइस, वो बीमार हो गई थी बाहर जाके। आं खिथाखादोंमोन सिगाङावनो, आइया आलासि जाहैदोंमोन, माने भिडिअआवबो नुखादों नोंसोर, आइया आलासि जाहैनो नागिरदों होननाय। ओमफ्राय बेयावहाय थांदोंमोन ना, ओमफ्रायो लोमजाहैदों आरोखि एसे बारा, ओमफ्राय दायो फैनो हायाखिसै। ओमफ्राय दायो फैगोन, एसे लोमजानाय खम जाबा फैसिगोन जों। स' गाइस जोङो होबाय, बे खरस बायदिसिना खालामनायाबो जों दानथ्र'सो आंजों खालामबाय आरो, ओमफ्राय होबाय। बे मिस्ट्रिफोर खामानि मावनायनि सिगाङावनो होखांनांगौमोन, ओमफ्राय लेट जाबाय आरोखि ना गाइस जोङो होनाया। आं सिखारनो रोंदों, ओमफ्राय मावनाया बिदिनो लेट जाबाय। मोना दायो ओंखाम जायाखै, आं दासो संखांदों, ओंखामखौनो संबाय जोंहाबो दासो। प्रसाद खा रही हूँ गाइस, यहाँ पे गैस इसको इग्नोर करो, ठीक है, बहुत गंदा हो सकता है। तो अभी मैं खाना खाने वाली हूँ गैस। ये देखो, मुझे चिकन ज़्यादा पसंद नहीं है, तो मैंने थोड़ा सा ही लिया इसमें, बता दूँगी।
दायो थांनो ओंखारबाय आं ओंखाम जाखांनानै ओमफ्राय गरमखाय आङो जोमग्रा लायासै आर'नाइखौ लाबाय ओमफ्राय दायो थांसै मोनैनो खिथासै आं गरमानो आयु मारै ओंखारगोनथाय बे सान्दुङा गरमानो हाला आं अयथासार खालि आयु फैगोबो गायो दायो बेखौ लानानै फैबाय गारियाव जोब्बाय जोंनानै ओमफ्राय गारिखौ साइज नुलायबावदोंसो जों गारिखौ सुनानै साफा नुलायबावदों ओमफ्राय नायजाया गारिया बायला जाजोब्बाय बेसे 40 थाखाल' जादों गाइस जोङो दायो सफैबाय आयु उरजायसैलायबाव गैया नोंसोर बिसिमा ओमफ्राय खामानि मावगासिनोलै जों जायनाव फैदों ओमफ्राय दायो खिथागोन आरो गाइस नै लोंबाय जों लाबोनायखौनो जों मोनलोंफिनबाय नुवाखै थाखुमाखायो गाननायगासिनो सिरियाल राधा महन नामा निबुरा गाइस दायो ओमफ्राय नै मनु बिगुमाया ओमफ्राय बिनानावा नै बेनो लाजिलायो बिनानावाबो गुरखा नै ओमफ्राय मा जागासिनो guys dayo di mana ada irgasini fैनो लुगैदोंमोन बिथाङा ओमफ्राय फैनो मोनासै नै ओमफ्राय हाथायसो एरगासिनो रा ओमफ्राय आंना अबस्था खालामखा फैद' दिफान हाब ओंखारबो फै बोरैबाल दिफानामोन नों बिदि कौन है ये लोग कहाँ से आते हैं नहीं ini guys. Kalau ini semua rumah sakit gitu bang. Ambil sih, bangun. Jangan kiri. Siap. Kenapa ini dari aksnya? Nanya video mana kita ayo belum siapa gumun kita mana aku bener berbeda aku bang biru दिनैसो ज' ओंखाम जानो मोननायखाय रायलाय मिनिलाय जाथ्राबाय नै गाइस जोंहा गाइस दायो थांनो ओंखारबायनो ओमफ्राय गाइस नै आं बेखौ खिथानो बावदों आरोखि माबा फांखासोनो बियो माबा ओंखाम संग्रानि नामा उखुन्दै बोग्रानो मोजां बाराबो बहुत मोजां नाङो नैबेजों खिन्थु बिजों ओरै सिदा थाबानो नाङो आरोखि गोजौ गिन्द्रि नङा फिट थाना एकदम नालाय बिहा थाखुमानो जा थांसै ओमफ्राय दायो औ दालि जहल ओंखाम सोर मानसि जाखो बेदर दङ नुवाखै खारनाया बे दालाय बेदर गैया फैद' थाथ' नोङो अखा खोरोमबाय नै गाइस दायो बिसिना मोनफैबाय लाजिगासिनो बाय बाय आच्छा बाय बाय होनदो औ बाय बाय होनलाय औ बाय बाय गाइस दायो आंना मोनफैबाय आरोखि ओमफ्रायो आं थाबाय थाग्रा जायगायावनो दंफैयो ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै अखा हानो नागिरदों नै गाइस अखा खोरोमगासिनो स' गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय